हेलिना, हेलिना। माबि? नै सोरनिबा फन फैदों, हमफैलाय। आङो मैगं हागासिनो दङ, नों हमहरदो ना। है, आं खामानि मावदों नै, खामानियाव एसे बेस्थ' आङो, नोंनो हमफैदो। सोरनिथो फन ओमफ्राय? मिथिया सोर बि, आननन नाम्बारसो। होमबालाय एक्सेन्सफोरनिसो दां। थोद, नङा, खननै गोजोन जाबाय, हमाखै आङो। हमफैलाय सोर बि। र' र' थांगासिनो। गावनो हमनो हाथारो, आंखौसो लिंहरबाय आरो बेबो। बेबा सोर हरदों बेरे फुंजानिनो? फना रिंगासिनो, हमहरबाय थाराबो एसेबो बियो। थोद, नाम्बार गोदानथ' हमनो बायो आङो। लारावलाय लारावलाय, सोरथाय? हेल'। हेल'। सोर जाखोमोनथाय? सिनायासै आङो। बबेनिफ्राय हरदोंमोन? मा, आंखौ सिनायला नोङो? आंखौ एसेबां थाबैनो बावबाय नोङो? थांखांनाय बाथ्राखौनो लानानै दासिमबो आंखौ रागा जोंना दं नामा? सरि, आं सिनायासै। सोर जाखोमोनथाय? नामाथ' खोन्थादो, होमबासो आं मिथिगोन ना नों सोर बि। जाला माला दानना हर, रायलायबाय थानो नाङा। हेलिना, आइ, नों आंखौनो बावबाय? गावनि बिमाखौनो, गावनि बिमा असेखौनो नोङो माबोरै बेबायदि बावगारनो हाखो नोङो, आइ? मा आयै, नोंसो? दिनैसो। मा खबर आयै? माबोरै दङ? मोजाङै दंजोबो ना गासिबो? आफाया माबोरै दङ? आरो आगैया बे लेखा फरायदोंना फरायाखै आयै? बियो माबोरै दङ आयै? नों मोजाङैनो दङ ना आयै? औ आइ, आङो मोजाङैनो दङ, नोमफायाबो मोजाङैनो आरो नोंगैयाबो मोजाङैनो दंजोबो, गासिबो मोजाङैनो दंजोबो। नोंखौ गोसोखाङा लाबानो सानसेबो थानो हायाखै आङो हेलिना। बेखायनो आङो दिनै नोमफानिफ्राय नाम्बारखौ लानानै जावैसोनिखौ नोंनो फन खालामनाय जाबाय। नोंलाय बोरै दङ आइ? नोंखौ आङो सानफ्रामबो सानफ्रामबो गोसोखांबाय थायो। हरावबो जानाय लोंनायाव गोसोखांफ्लांबाय थायो आङो, नों जादोंना जायाखै होननानै। सानफ्रामबो आङो नोंनो हरनि 9था जाबाथाय ओंखाम खुरनानै होयो। बे 9था जाबाथाय नोंखौनो गोसोखांबाय थायो आं सना। आयै, आंबो नोंखौ जा गोसोखांबाय थायो, नाथाय राहा गैयियाव आयै आं। आं मिथिगौ आइ, आं मिथिगौ। आंनि गोरोन्थिखौ आं दासो हमदांनो मोनबाय। नोमफानि बारे बारे बुजायबाय थानायाव आं दिनै जोबोद लासिं सिं, जोबोद मोखां दिन्थिनो हायि बायदि जानानै फैबाय गावनि फिसानि सायावनो। आंनि गोरोन्थिनि थाखाय आंखौ निमाहा होदो नोङो, आंखौ निमाहा होदो नोङो आइ, निमाहा होदो। आंनि माखासे गाज्रि आखुनि थाखाय नोङो जोबोद खस्थ' मोनबाय आइ। फिसा हिनजाव, आंनि सानस'नो हायियाव, बुजिस'नो हायियाव आं नोंखौ जोबोद दुखु होनाय जाबाय। बे दायनि थाखाय आंखौ गावनि बिमा होननानै निमाहा होदो आइ सना, निमाहा होदो। आयै, आंनाव निमाहा बिनो नाङा नोङो। आंथ' नोंखौ मालाबानो निमाहा होखांखाबाय। आं गावनि बिमाखौ मालाबा निमाहा होआलाबानो थागोन नामा? आंबो मिथिगौ आयै, गोरोन्थिया आंनावबो जादों होननानै। आं नोंनि खोथा बारनानै बिदि फैनाङामोन। नाथाय आयै, नोंनि अख्रा खालामबाय थानायावसो आं दिनै। आइ फिसा हिनजाव, गासैबो जालांनाय जाथायखौ बावजोबनानै आंनि न'आव खनसेथ' आलासि जानो फैदो। गावनि न'खौनो बोरै नोङो इसिबां गारनानै थानो हाखो नोङो फिसा हिनजाव? मोजांबाबो गाज्रिबाबो गावनि बिमाया गावनि फिसाजोखौ अनखायो। 9 दान आं नोंखौ गोरबोआव लानानै जोनोम होदों, आरो आं नोंखौ मालाबा अनालाबानो थागोन नामा? जाम्बि थांमा थांनो जावैसोखौ लानानै आंनि न'आव आलासि जाफैदो आइ। आं नोंखौ जोबोद नायनो लुगैदों, जोबोद नायनो लुगैदों। सानफ्रामबो सानफ्रामबो हराव सानबाय थायो आङो। थांगोन आयै, थांगोन। बिमाया लेंहरनायाव फिसाया मालाबा थाङालाबानो थागोन नामा? थांगोन आयै, नों जामादैखौ लानानै थांगोन आङो। आइ फिसा हिनजाव, जावैसोखौ खोन्थाना होदो आंखौ निमाहा बिदों होननानै। आंनि माखासे गाज्रि बेबहारनि थाखाय आङो नोंसोर सानैखौ जोबोद दुखु होनाय जाबाय, आरो आंनि गाज्रि आखुनि थाखायनो आङो जावैसोनि सिगाङावहाय मोखां दिन्थिनो हायि बायदि जाना दङ। बिनि थाखाय आंखौ निमाहा बिनानै, निमाहा बिदों होननानै खोन्थाना होदो आइ। जेबो नङा आइ, जेबो सानाखै नों जामादैया।। बेथ' मोजांसो सानदों, सासे बिमा जाबोला गावनि फिसानि थाखाय बेफोरबायदिसो साननांगौ होनना। रागायाथ' बयनावबो जाखायो, नाथाय गावनि फिसाजों मालाबाबो गोजान जानो हाया होनना बुंदों बियो। थारैनो आं जोबोद मोजां बिजामादै सासे मोनदों। हेलेना आइ, आं नोंखौ जोबोद नायनो लुबैसोगारदों। नोङो हायोब्ला गाबोन जावैसोजों नोंजों जोंनाव फैदो आलासि जानो। जागोन आयै, आं खोन्थागोन नोंजामादैनो। आरो मोनसे खोथा हेलिना, आंनि बियानि आरो नोंजावजालि, नोंनि बेवाइ गासैखौबो खोन्थानानै आथिमंगलनि थाखाय खबर हैगोन होननानै खोन्थाबानो जाबाय। मा आयै, आथिमंगल हैनो? जागोन आयै, जागोन, आं खोन्थागोन, आं दानो थांनानै खोन्थाहैगोन। दे होमबा आइ, आं दोनथ'नोसै। नोंसोर गाबोन फैयोब्ला बे नाम्बारावनो फन खनसे हरबानो जाबाय। जागोन दे आयै, दोनथ'दो आरो मोजाङै था। मा जाखो हेलिना, मोजां खबर नामा? लिंसार, आइया फन खालामदोंमोन आरो जोंखौ आलासि जानो लिंहरदों। आं होनखादोंमोन ना जाम्बि, नोंहासो मानियाखै, मालाबा सानसेबाबो लिंहरफिनखागोन होननानै। ओमफ्राय एसे मोजां खबरावनो हामानोथो गाबबाय थाखो? लिंसार, आंनि बे मेगननि मोदैया बेसेबा गोबावनि उनावहाय दिनै आङो आइनि माथोखौ खोनानो मोनदों। आंसो मिथिगौ लिंसार, आं आइखौ बेसेबा अनो, बेसेबा मोजां मोनो आरो दिनै बेसेबा गोबावनि उनावहाय आं बिनि माथोखौ खोनानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो आंखौ गाबोन आलासि जानो लिंहरदों गावसिनाव। बेजों लोगोसे लिंसार, जोंखौ आथिमंगलनि थाखाय खबर होफैगोन होननानै बुंदों आइया। वाह, बेथ' जोबोद मोजांनि बाथ्रा। थारैनो जोंनि लाइफआ गासिबो मोजाङैनो जालांजोबसिगोन हेलेना। लिंसार, आं बे बाथ्राखौ आब'नो आरो बेवाइफोरनो खोन्थानोसै आरो आइनोबो खोन्थाना होनोसै। नोंबो थुफादो। आब' आरो बेवाइफोरा बे बाथ्राखौ खोनाबोला जोबोद गोजोननाय मोनगोन, जोबोद खुसि जागोन बिसोरो। थु हेलेना, गाहायाव मोजां बाथ्राया बारा गोबाव खालामनो नाङानो। थु होमबा। हा बिरखो, बाहेरायाव थांनो ओंखारलांनायालाय मानो फैफिनखो? एसे उदैखौ बोरैबा मोनदों आङो दिनै, ओंखायनो थांथ'ला आङो, न'आवनो थानोसै आङो दिनै। न'आव थानोसै आरो। दे होमबालाय थादो, आं नोंनि थाखाय नोंनि फेभरेट गोथाव ओंख्रि संनानै होगोन आं दिनै। नांलाया दे निजिरा, आं आंनि दिनै फेभरेट ओंख्रिखौ जाथ'ला, मालाबा जानोसै। माइरंआनो जुदि गैया, गोथाव ओंख्रिया बबेनिफ्राय फैगोन? मानो नाङा बिरखो, आं नोंनि थाखाय नोंनि फेभरेट ओंख्रि अनलाजों मेवाइजों संनानै होगोन आं दे। निजिरा, आफाया माथो माइरं गैयासो होननानै बुंदोंमोन, होमबा नों अनलाखौ माजों संगोन? सिन्था खालामनाङा बिरखो, नों जाग्राल' जा। दाखालिनि माइरं सालिख'नानै दोननाय एंखुर एसे दङमोन, बेखौनो सोमनानै दा संसै आङो। निजिरा, नों मानो एसे मोजां? आं रायबाबो बुंब्लाबो नोंनि देहायाव मानो एसेबो हाबा? बिरखो, बिदि खोथा दा बुं, नों आंनि फिसायसो आरो आं नोंखौ सिबिनांगौआ आंनि खामानि। नोंनि मोजां गाज्रिनि खोथा आंहाबो साननो हानाय गोहो दङ। नोङो जेसेबांखि आंखौ राया बुङा मानो, आं नोंनि खोथाखौ एसेबो गाज्रि मोना, मानोना आंहा नोंनि सायाव गोबां फोथायनाय दङ बिरखो। निजिरा, आंनि बुंनाय खाब्रां रावफोरखौ नोङो गाज्रि मोननो नाङा। सम मोनसे आंनि खर'आ जोबोद गाज्रि जायो, बेखायनो माबा मोनसे बुंनांगौआव माबा मोनसे बुंफ्लाङो आङो। आं गाज्रि मोना बिरखो नोंनि खोथाखौ, नाथाय नोङो बाहेरायाव ओंखारनायखौ एसे खम खालामनानै न'नि खामानियाव एसे गोसो होबानो जाबाय। आङो बेखिनिखौनो खालामजानो लुबैयो। जागोन निजिरा, आं नाजागोन। होमबालाय आं दिनै नोंनि थाखाय एंखुरनि अनला आरो मेवाइखौ संनानै होनोसै। जागोन दे निजिरा, संबानो जाबाय। ओमफ्राय निजिरा, आं खानाय सिनगौमोन, दारिबो सिनगौमोन। आंनि ब्लेक गोबौआ ओमफ्राय रेजारा बाहाय दङथाय, नागिरना लाबोलाय। आं जा खिनो ओंखारबाय, आं खि रोङै आङो। जागोन दे, आं नागिरनानै दैखराव दोनहैगोन, नों फैनानै सिनफैबानो जाबाय। आं खिनो ओंखारनो हाथारला, आं खिग्रोथारनोसै। इसोरनि अननायाव आंनि बिरखोआ आगोलनि बायदि जाफिनबा हामसिगौ। ओइ, सोर दं फायखानायाव? आंसो दङ आदा, आंसो खिफैदों। नोंलाय मानो खिथिखो जोंनावलाय? जोंना फायखानाया दै ज' उसिफावनानै खियानो गोजावलायनाय दङ आदा, बेखायनो आङो नोंसिनि फायखानायाव खिनो फैदों। ए देरि, आं खिनो ओंखारनाय हाथारला, खियानो गनोसै आंना, माबा खि। औ आदा, आं दासो हाबदों। एद, खिनो ओंखारनाय हाथारला आङो, माबा माबा जल्दि खिनो ओंखारबो नोङो। र' ओंखारबायना, आं दासो फैदों, खियानो गवाखै दाबो। मा जायो मा जायो, खिनो गलायलायनो हायि अन्थाइ बायदिनो। ओइ, आंलाय मिथिया दे, खिनो ओंखारनाय हाथारला आङो, गथारसिगोनसो। माबा जल्दि 2 मिनिटाव खिखां नोङो। उन्दै गथ'फ्रा हाग्रायाव खिबानो जायो। हाग्रायाव लेवार दंहाय आदा, ओंखायनो खिनो गियो आङो, जा गिदिर गिदिर लेवार ओंखारो। दा फायखाना सिंनिफ्राय लेक्सार बायबाय थादों बियो, माबा खि। गावनो रायलायहरबाय थायो, आंनासो खियानो गलायलांला। एद, आरो बे रायलायबाय थाबा दंसै खिनाय मानसियानो। माबार माबार जल्दि 2 मिनिटावनो माबा खिखां, हाथारला आङो, खियानो गथारसै। र' र' दसे नेथ'। जायाखै हाबफै दाबो। खिनोबो मोना मोजाङैनो। एद, उदैया हाथारला आंना, माबार ओंखार नोङो। आयदै, उदै सागुलायथारबाय खिनो ओंखारनाया। ओरैनोबा खिनो ओंखारनायखौ लाथारनो हाथारा आङो, बे गथ'आ दाबो ओंखाराब्रा। जायाखै नामाब्रा दाबो? हाथारला हाथारला उदैया, मा जाबावनांगौ बिदिजों, उदैया साजोब्बाय, माबार ओंखार गथ'। खिखांसै बालनि मासे दिस्टार्बथाय बियो, मालाय खिनायाव फैनानै दावराव खालामफैबाय थायो। बारा खोथा नङा दे गथ', माबार जल्दि ओंखार। खिहैदो, खिनायफ्राव दिस्टार्ब खालामबाय थायो। ओइ ओइ गथ', बेसे गोबाव खिखो नोङो? हा, गथ' मानसियानो एसेबां गोबाव खियो नामा? ए, गथ' मानसिया गोबाव खिनो मोना आरो नोंसोरल' गोबाव गोबाव खिनो मोनो। ए, खिनो ओंखारनायफ्राव आरो गोरा गोरा खोथासो बुंबावदों बियो। आरो दैखौ मोजाङै लुदोंना लुवाखै? फायखाना जुदि आं खिनो नुयोब्ला खिन्थु होनखाबाय आङो। गैया गैया, नोंबायदि खिलानानै दोना आङो फायखानायाव, साफासो खालामनाय। दैया मोजाङै लुवाखैबा खिन्थु होनखाबाय आङो। हा, दै लुवाबा ओरैनो खिनो फैगोन नामा आङो? नोंसिनालाय मा जाखो फायखानाया? नोंसिनि फायखानायाव खिनो हाया नामा? मालायनि मालायनि फायखानायाव खिनो फैयो। नोंसिनालाय अबे मन्दिर बायदि फायखानासै बेलाय, साइस गैया बास गैया, बायग्रं ग्रं जिग्रं ग्रं, अखा सिलायलायो अखा हाबा। गावसिनि फायखानाखौनो जोंनासो साबसिन नोंसिनिफ्राय। होमबालाय मानोथो खिनो फैदों जोंनि बायला जिला फायखानायावलाय? थांदो, खिनो ओंखारनायफ्रा हाथारला, थांदो। गावसिनिखौल' गासिबो मोजां नुजोबो बियो, मालायनिखौ नुवा।